जुदि दानख्लाब सुख्लाब खालामनानै थांनायब्ला बे दायित्वआ जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आं दहाय इन्ट्र सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय आं बेनि सायाव नोंथांमोन डिसकासन खालामगोन गोसोआव आं दुखु मोननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों दा बानायनायनि सिगां आं मोनसे रिक्वेस्ट खालामनायदों नोंथांमोन भिडिअ एडभार्टाइज होनायदों जे नोंथाङा जुदि दासिमबो गथ' मोनाखैब्ला हाबा जानाया बोसोरनै बोसोरथाम जाबाय गथ'खौनो मोनाखै लोगोसे नोंनाव टिउमार जादों उदैयाव टिउमार जादों नोंनाव माथायाव टिउमार जादों बेफोरबायदि आरो किडनि अन्थाइ गलब्लाडार अन्थाइ लोगोसे नोंनि न'खराव बिराद जेंना जादों बिसिजों फिसायजों दावराव दावसि दाङाबाजि जालायबाय थायो नांलाय खमलाय जालायबाय थायो बा मोदोमाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय जाबाय थादों दिनैसिमबो खाराखै बिभिन्न रोखोमनि बेमार आजार न'खरनि जेंना बायदिसिना हेनथेन जुदि जादोंबा आरो साख्रि मोनैनि समस्या बिभिन्न जादोंबा नोंथांमोना आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बार चिरांनि उथ्रिसार शिब मन्दिराव नोंथांमोना थांनानै जगाजग खालामनानै जाबाय जगाजग खालामदों आरो नोंथाङा कल खालामना सोंहरबानो गासैबो बेरामखौ बुंजोबाखै हो नोंथांमोना कल खालामना सोंहरबानो जाबाय जे मा मा बेरामखौ फाहामनो हायो आरो नोंथांमोना थांनानै ट्रिटमेन्ट लायोबानो जाबाय बे जाबाय मा चिरांनि उथ्रिसार शिब मन्दिर आरोखि दा फैदो गुबै भिडिअआवहाय दा एक्चुअलि आङो नोंथांमोन दहाय सिगाङाव मोनसे इन्ट्र भिडिअ होदों आं बेखौ बिराद दुखु मोनदों मानोना आं गोसोआव गाबखांनाय मोनदों बाथ्राखौ मानो गाबखांदों होनना बुङोब्ला दिनै उदालगुरियावहाय आङो दिनै बै बिपिएफनि कर्मীफोरखौ आं दुखु मोनदों बे जाथाया सिगाङावसो जादों गोदोसो जादों बे 2005नि 5-6-7नि घटनासो बेफोर जाथायफ्रा दानि माने दम होलायनाय जुगुमलायनाय धमकिलायनाय बे थासारिया दिनैनि थारिखआव नङा आरो बेफोरनि थासारिखौ दिनैबो आरो लाबोफिननो नाजानाया जोंनि थाखाय बिराद लाजिथाव आरो सोंखाथाव आरो बेखौ आं साफ्रोमबो आं बिपिएफनि दैदेनगिरिखौ आं गाज्रि होनाखै जाय व्यक्तिफ्रा बेजों जड़ित दं आरो आं बेखौ बुंनाय नङा आङो उदालगुरि जेनेखि कनस्टिटुयेन्सिनि आं एमएलए आं रिहन दैमारि सारखौबो आं बुंनाय नङा नट आउट बिथाङा थिनथों नाथाय थिनब्लाबो आं थिनग्रा मानसिखौ आं दुखु मोनाखै जाय मानसिया मावहैग्रा थिननायखौ मावहैग्रा आं बेखौसो दुखु मोनदों बिथांमोना मानो मावहैखो बबे प्रफिटआव बबे लाबाव दिनै मानो थांखो खुनु गुदुं मोनथिया गुसु मोनथिया दिनै मानि थाखाय बिसोरनि न'खरखौ माने प्रब्लेम माने प्रेसार हैखो मानो प्रेसार हैखो जों मोनथिनायाव बिथांमोना स्पष्ट होबाय प्रेस मिटआव मिडियायाव बिथांमोना होबाय जे मा बिथांनि माने रिं सेरिमनि दंमोन आरो बे रिं माने सेरिमनिया जाबाय मा 9 थारिखआव गोलैदों एप्रिल 9 थारिखआव दा एप्रिल 9 थारिखआवबो इलेक्सनसो गोलैयो दा इलेक्सन हैनोसो ना रिं सेरिमनि खालामनो दा बेखौ लानानै बिथांमोनहा दाखालि रायलायदोंमोन आरो बेखौनो डेटफोरखौ सोलाय सोल' खालामनो थाखाय बिथांमोना डिसकासन खालामदोंमोन रायलायदोंमोन आरो फिन बिथांमोना दा एप्रिलनि 7 थारिखआव दावखोनानै लाबाय दा बेनि थाखाय डिसकासन खालामनाय समावनो दिनै बै खायसे बिपिएफनि माने खावसे गोथांफोर खर' गैयै बै दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि खामानि मावहैनाया बिराद गिदिर भुल जादों नोंथांमोनहा बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा बियो मोनसे पलिटिक्स बियो गेम पलिटिक्सआ रावनिबो थाखाय पारमानेन्ट नङा दिनै नोङो बेवहाय गाबोन नों समफोर बैयाव थांगोन स' गतिके नोङो दिनै सोरनिबा फैसा होनायाव सोरनिबा थुनायाव सोरखौबा बुहैनाय सोरखौबा सिगिनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बे बिराद गिदिर पाप नोंथांमोना बुजिना बुजिया बिराद गिदिर पाप सोरनिबा जिउखौ लानानै सोरनिबा देहाजों गेलेनानै नों सम्पति खामायनो नागिरनाय नों धोन सम्पति आरजिनो नागिरनाय बिराद गिदिर पाप बेखौ नोंसोर मानो बुजियाखै आरो बे पलिटिक्सआथ' बे माने मोनसे खेलासो बियो 5 बोसोरनि उनाव बे फैबाय थागोन दा बेखौ नोंथांमोना मानो बुजियाखै आं बेखौसो दुखु मोनदों ओंखायनो होनदों आं गासैबो आङो बिपिएफनि दैदेनगिरिखौ आं दुखु मोनाखै जाय बिथांमोनहा बे इनसिडेन्टजों जड़ित गोनां बै जड़ित गोनां सुबुंफोरखौ जों सोंखारिदों नोंथांमोना दासिमबो मेलेमाव हाबाखै मा नोंथांमोना दासिमबो पलिटिकेलखौ बुजियाखै नोंथांमोना पलिटिकेल मा बेखौ दासिमबो मानो हमनो हायाखै बियो दिनै मोनसे गेम जुदि दिनै पलिटिकेल जाय बिथांमोना हमनो हानायखायनो बिथांमोना दिनै ओरै जइन जानायफ्रा ओरै जइन जादों ओरै जइन जानायफ्रा ओरै जइन जादों बियो मोनसे गेम स' गेमखौ जाय मोजाङै गेलेनो हायो बेनो देरहासार जायो गेमखौ जाय बांद्राय गाज्रि आखुजों गेलेयो जोख्रुब जुख्राब हमनानै नों फुटबल खेला गेलेनाय नों खालि जोख्रुब जुख्राब गेलेयो आथिं जोफैलायनाय मोनसे फुटबल गेलेयोबा बे जेनखागोन जाय मोजां गेलेयो गाय नियमजों गेलेयो खुनु रावनावबो आघात जायालासे मोजां गेलेनो सेस्था खालामो स' बैफोर पलिटिकेल हान्जाया देरहागोन दा दिनै नोंथांमोना माइनास खालामबाय उदालगुरि समाजाव न' दाउ होदो नोंथांमोना देरहागौमोन खोमा दिनै बिनि खाथियाव दिनै नोंसोरो सोंखारि जाबाय आरो साधारन सरासनस्रा रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनगोन नोंसोरखौ आरो मोनबाय
थ' दिनै मानो बेफोरबायदि थासारिखौ मानो मावहैखो नोंसोरो कुनु मोनसे बुजिया कुनु मोनसे मिथिया उसिया मानो थासारिखौ बेफोरबायदि माने गाज्रि खालामना लाखो दाखालिबो जाबोबाय जों खोनाबाय जे दाखालिबोथ' नों गारि होसोनानै गारि अन्थाइ बुख्रुबनाय जाबाय बे इनसिडेन्टजों जाय जुरित दं बिथांमोनानो बेजोंबो दंनानै जों दा हमनानै लानो हाबाय दा हा मानो बिदि मावखो नोंसोरो नोंसोरथ' पार्टिखौ बरनाम खालामबाय बिपिएफ पार्टिखौ नों बिसोर बिराद गिदिर बरनाम खालामबाय बिपिएफ पार्टिखौ नोंसोर बिराद गिदिर बरनाम खालामबाय रिहन दैमारिनि सब कनस्टिटुवेन्सियावहाय नोंथांमोना सोरनिबा थुनायखौ लानानै जुदि मावदों नोंसोर लाजिनाय मोनाखिसै नोंसोर मानो इसिबां गिदिर बिदि रिक्स लानानै मालायखौ खुनु गुदुं गुसु मोनथिया उसिया बे मोनसे प्रग्रामाव थांनानै मानो बेबायदि खालामहैखो बिराद लासिं सिं जादों नोंथांमोननि खामानिया टटेलि मोजां जायाखै आरो नोंथांमोना साना हौवा सोरनिबा बुंबानो नंगौ साननानै थांनाया गरम होगदाव थै गरम जानानै थांनाया बिराद गाज्रि आरो बेयो साबजाथाव नङा पलिटिक्सखौ गेलेनोबा नोंथांमोनहा सानै हयै मोजाङै गेले जेराव पलिटिक्सनि गेजेरजों जोङो समाजखौ सिबिनो हायो नामा सादा बुसा रायजो राजाफोरखौ जोङो सिबिनो हायो नामा जोंनि ओनसोलाव जौगानाय खामानि जों लाबोनो हायो नामा सरकारनिफ्राय बिखौ जों बेनिसो जों सिन्था खालामनांगौ आरो मा नों सोरखौबा आगार होनानै सोरनिबा बिखुङाव माने आगार होनानै सोरखौबा फैनानै सोरखौ माबा मोनसे खालामनानै सिगि सग' खालामनानै नोंथांमोना मा भरा देखामनो नागिरदों बेखौ जिबनावबो दासान बे सिगां समावसो थांनाय समावसो आरो बेफोरो आरो बेखौ जिबनावबो लाफिनो दासान आं आखाइ खबनानै खावलायदों नोंथांमोना जा भुल मावफ्लांबाय आरो जिबनावबो बेफोरबायदि खामानिखौ दा मावसै नोंथांमोना सैथो पलिटिक्स गेले रावनिबो गोसोआव आघात दा हो रावखौबो सिगि सग' दा खालाम मोजाङै नोंथांमोना डेभेलपमेन्टनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै रायजोनि खाथियाव थां रायजोनि मदद नागिर नांगौबा रायजोफोरखौ खुलुम नोंथांमोना खेबसेनि थाखाय निमाहा बि आरो आंखौ मदद होनो थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि बुंनानै आश्रय ला रायजोफोरनि खाथियाव नोंथांमोना बहर मोनगोन नाथाय सिगि सग'जों नङा बेखौ दा गिला रावबो मानोना दिनै गासिबो बुस्थुखौ माने मोनथिजोबखाबाय गतिके नोंथांमोना जेन' बेफोरबायदि गाज्रि राजखान्थि गेलेनानै गावनि पार्टिखौ ब्लेम होआ बरनाम खालामा हारामा मोनो सोरखौ बरनाम खालामा बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनानै खामानिखौ मावबानो जाबाय आरोखि नोंसोर नङा आरो गुबुन दलखौबो बुंगोन आं गुबुन दलाबो जेराव बेफोरबायदि खालामनाया आंनिफ्राय फैसा बिसो आं बिराद दुखु मोननानैनो आं बे भिडिअखौ बानायदों थेंक इउ